बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मैया 19 जुलाइ अदेबानि सनिबार मैयानि सानखालि चिरां जिल्ला बेंगिरि मावख'नि नब्लाङाव महामारिया कभिड-19 बेराम जानानै फिसाय गोमाजानांनाय गासै सा 13 रान्दि नखरफोरनो सेथि फारिलाइ हिसाबै नखर खुंनो एबा सोलिनो हायै नखरफोरनो 2,50,000 रांनि अनसुंथाइनि चेकखौ आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा गावनि आखाइजोंनो गथायनानै होयो। आरो खौरां मोननो हाबावनाय बायदिब्ला नैथि फारिलाइखौबो थाबैनो राननानै होगोन होननानै आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा फोरमायथिनानै होयो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो 3 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, बिटिआरनि गोदानै सायख'जानाय मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी आरो चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार शाह बिथांमोना बाहागो लादों। नैथि खौराङाव फैबावदो। तामुलपुराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मैया मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। बे मेलनि गेजेरजों बिथां प्रमद बर'आ तामुलपुरादि मोनसे गोदानै जिल्ला गायसंजाबाय बेखौ लानानै गोजोननाय फोरमायदों। लोगोसे बिथां प्रमदआ तामुलपुर ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौनो साबायखर बावहरदों। बेजों लोगोसेनो बे मेलनि गेजेरजों बिथाङा बुङोदि तामुलपुरा जिल्ला महरै दाफुंजानायनि उनाव तामुलपुर ओनसोला बांसिन जौगासिगोन होननानै खौरां मेलनि गेजेरजों बिथाङा फोरमायो। आरो बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनायजों लोगोसे आबादारि बिथिंखौ गोदानै महर होनो इजराइलनि कम्पानि आरो स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय जापाननि कम्पानिजों सावरायगासिनो दं होननानैबो बिथां प्रमदआ फोरमायबावो। आरोबाव फैबावदो। कंग्रेस दोलोनि गोहोगोरा दैदेनगिरिफोरा मैया गुवाहाटी नोगोरमायाव थानाय राजीव भवननि लांगोनायाव पेट्रल, डिजेल, संग्रा गेस लोगोसे मुवा बेसादफोरनि बेसेन बांनायखौ लानानै गोख्रोङै सोमावसारदों। मख'नो गोनांदि कंग्रेसनि दैदेनगिरिफोरा पेट्रल, डिजेल आरो मुवा बेसादनि बेसेन बारायनायखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै होस्रिखावना सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। दानिया आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो। आसाम सोरखारा आयेन बेरेखायै फेग्रा मुवा बेसाद फालांगि खालामनायनि सायाव गोख्रों नोजोर होनानै गोख्रों राहा लानाय बायदिनो आसाम पुलिसनि बिबान सामलायनायाव रायजोनि दाब दाब ओनसोलफोरनिफ्राय हमनो हाबोदों गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे फेग्रा मुवाफोरखौ। बेबायदिनो मैयाबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आयेन बेरेखायै फेग्रा मुवा बेसादफोर हमनो हानाय हाबाफारियाव बाहागो लानानै फेग्रा मुवा बेसादफोरखौ सावनानै सेवहांगार खालामनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि आयेन बेरेखायै हमनो हानाय फेग्रा मुवा बेसादफोरनि गेजेराव 1,025.57 ग्राम ड्राग्स, गान्जा 1,200 किल'ग्राम, मोन 15 पेकेट। बेबायदिनो गोबां हमनो हानाय फेग्रा मुवा बेसादफोरखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सावनानै सेवहांगार खालामजोबो। बेराफारसेथिं मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला आसाम सोरखारा 8 जुलाइ अदेबानि दिनैनि सानावबो कार्बि आलं जिल्लानि गेलेमु गौथुम गेलेग्रा फोथाराव सानजौफुनि 1:30 रिंगायाव हमनो हानाय ड्राग्सफोरखौ फोजोबस्रांगोन होनना खौरां मोनबावनो हादों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।